Hello लोगोफोर, good morning. दिनै बिराद गोबावनि उनाव आङो भिडिअ मोनसे लाबोबाय. ओमफ्राय जोंना मा जादों? दिनै ओंखाम संबाय थानायावनो गेसआ जोबनानै होदों. स' नोंथांमोनहा माब्रै दङ? मोजाङैनो दङ जानो हागौ. आंबो मोजाङैनो दङ. स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङब्ला नायलांबाय थादो. आंथ' बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया. दिनै नोंथांमोनाबो आंखौ बिराद गोबावनि उनाव नुबाय. थ' एसे चेन्जफोर नुदोंबा कमेन्ट सेक्सनाव होलाय माबायदि मोजां गाज्रि माबायदि जाफिनगोन. बुरै जाबाय. दाख्लैसो बार्थडे थांबायना बोसोरसे बुरै बावबाय आं लोगोफोर. नों मानिखौ जादों फ्रिजनिखौ? फ्रिज जादोंमोन नों? खैथा? जि गरम फेनबो लगायाखै ओमफ्राय. दे जोंहानि आब' आं खिथु खिथु उन थांबाय थादों आब'नि. आब' दा मेकआप खालामाखै बिथाङा ओंखायनो गोसोम नुदों एसे. दायो मेकआप खालामबा गुफुर नुगोन आं दायो नोंथांमोननो देखायगोन र' मेकआप खालामनायखौनो. बुहुद बायदि नुदों दा. दालिया मोनखाबायमोन नामा आब'? औ. ए ओमफ्राय मामोन? ए खांख्राइ एवनो नागिरदोंमोननो बेहायनो गैला गेसानो जोब्बाय. ओंखामा मोनबाय ना? नै न'निफ्राय ना हरदों, ना बोथिया. बिमाया हरदों, फंबाया लाबोदों मैया. फंबाय दंफैयो ओमफ्राय बेहाय थायाखै लोगोनाव थांनानै थांदों बियो. दायो लोगो हमहैगोन जोङो, नोंथांमोनाबो नुगोन आरोना. बिदिनोसै ओमफ्राय फ्रिजआबो जेरै आं बिदिनो जिरायनोसै लोगोफोर दसे सम. बे जोंनि बेलकनि बारान्दा. जि सुदों नामा नोङो? जि सुदों? जि सुदों? दायो सायगोन जागोन. दायो सायगोन ओमफ्राय जागोन आरोना. रानजोबनानै सायो. नोंथांमोना गोथाव मोनगोन ना मोना थास' आथिंखौ? आंथ' बिराद गोथाव मोनो आरो बांसिनानो फ्राय आरो ना फिसाजोंबो बिराद गोथाव जायो ओंख्रि संबाथाय ना लोगोफोर. थ' बिदिनोसै आरोना बे जोंनि बारान्दा. जों बेहायनो माने जिरायनानै साहा लोङो मायो आड्डा मारियो आरोना. एसे ओरैनो बरिं मोनबाथाय थाबाय थायो बेहायनो जिरायनानै ओमफ्राय नाहरबाय थायो लामाथिं मानसिफोरखौ. बिसोर न'खौ जि मोजां नुयो आं, जि सान्थि लोगोफोर. रावबो माने बिसिनाव रावबो बारा मानसिबो गैया. मा होनो साब्रै साबाल' दं. सान्थि थाखायो. नोंथांमोना फुजानि शपिं खालामबाय नामा? बे आंनि नङा दे लोगोफोर. जों सानफ्लावार बिराद समायनाखा. गास बिदि जानाय मोनबा ना मानसिफोरा. लोगोफोर आं दा चक्लेट जागासिनो दङ. ओमफ्राय जोंहा आब'आ खेबगासिनो दं आंखौ. मासे चक्लेट जायो नोंलाय? आं बिदि गोथाव मोनखायोबा गाव जाखांनानै दाथ चक्लेट जाखायोलै बियो. फिलौ जागोन उदैयाव. लोगोफोर बिराद गोबावनो दाख्लैनिफ्राय जि गोथाव गोथाव जादोंमोन ना जोङो. दाख्लै लानो रोङाखैना जेबो भिडिअ. दिनै गोसोखांनानै ओमफ्राय भिडिअ बानायनि र' होननानै खालामबाय आं. नोंथ' मिथियाखैमोन ना आंखौ? मा खालामगासिनो नोङो? नै आब' आंखौ नायनोबा होनदोंमोन आङो. मानो नायनो नोंखौलाय? गाइस जों दा नारें जुमब्रा जागोन मिथिबाय दाहायो लोगोफोर. दा दसे उनाव दायो जागोन आरोना. नारें जुमब्राखौ देखायनो दं.
नारें जुमब्रा हरदों जों दा जासिगोन आरोना दायो आरामनो याम्मी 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 मा होनो मिस'आव आङो दाख्लै आसार नायबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय दाम खम खमाव माने मोजां मोजां नुनायखाय लादोंमोन आंबो र' गाननायनायनो होननानै माने बिराद मानसिखौ गाननाय नुयो नालाय ओंखायनो ओरैनो लादोंमोन ओमफ्राय सफैनाय दं आरोना ओमफ्राय बेयावसो दोनदों आं ओरैनो थाखोथों होननानै जे मोनजोबदों हाथाया ख्रेक ख्रेक ख्रेकनो आन्दांनो हाला गाइस लोगोफोर गान खननि र' एसे नोंथांमोनखौ जोंनि मिलौदो गारांखौ खोनासंहोनि एसे र' एक मिनिट हो आङो गान खननि दे लोगोफोर माने आब' खनगोन आरोना आं नामु मानसिफोरा कम मिनिगोन जोंखौ सोरबा गोरों दंबा नायग्राया देखन मा बोले दाख्लै जों खननाया दे मिजिङा दे nggak ada nunggu kuma sama daun na memang leh betul dia anda ya Mitina na Mitina dan lian mana saya deh Mitina dan lian dinai aku nengkau dan sayang kesangi Tạm đi ông rể Ê, sao đây? Ê Serenung Ôi ơi, nó thẳng mới xuống mới xuống sợ ai đây Ê Serenung rồi Stalin như ra lại Ê Serenung Nè Mana kalam khenang Angkau zaunia Serenang Mana kalam khenang Angkau zaunia Saya kenal nama. Mana kalam kenang Angkau zaunia Mablani
आंखौ जावलिया खानाय बिलाइ बिफालायनाय नैबे आयना महरखौ दिनै मानो बायदिया आंखौ नोंनि अननाया मानो सिमां जाखो मिथिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव बुजिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उराव बाराव दामनाया दामासिबांनि र' बांद्राय रोंद्रायोना ओंखायनो सिमां होननाय मा गानमोनलाय अ आंलाय जोबसो मानो नुयो दे माबा मारोमोनलाय मारोमोनलाय औ नोंखौ लानानै सिमां नुयो गैलाबो ससिनाय दं खालामबाय नोंखौ गोसोखांदों आंनि गोसोनि दिनाव नांगौ नामा अनजालिनो नांगौ नामा आंनि गोसोनि दिनाव नांगौबा नांगौ माबार बुङा नाङा नामा माबार बुङा उनसिगांनि बोथोर गैया उनसिगांनि बोथोर गैया Treng aku treng kan kedang kan aku guys. Hah? Biasa sofwibai kering. Lagi Hamba itu na gomne खौबो लाखिखानोसै लोगोफोर जोङो गंनै हा टेकुरा आरो खांख्राइ Fwibai थास' क्या है बानलु सामब्राम गुफुर मैथा मोननांगौमोन ना बेखौथ' जागौमोन सेब-सेबनो na bacia
आंनियावसो बिब' बियो जोंहानि बाबानि बिदानि फिसाजो लोगोफोर आङो रिल्स बानायनो देलायबाय आरोना दा मानो सारि गानदों आरोना नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम लोगोफोर नै आंनि फंबाय फैदों औ फैदों जि गोसोम बन्दाखा ओमफ्राय मानसिया दुगैयाखैना आंजों लाजायानो नै आंनि आखायानो मासि गुफुरखा देलायाखैना आं नै रियेल इयो रियेल मियानो फैदोंमोन ओमफ्राय लोगोफोरनाव थाफैदोंमोन आरो आंनो गस्ला बायनानै होनो फैदों लोगोफोर बेग खालि लाबोखादों आंहा आंनो होनोसो फैदों दा नोंलाय मा नांगौ नोंलाय दा एसे देखायनोसै आं दख'ना जराथाम दा एसे देखायनोसै आं बायना होनोसै बिदिनो जि साइज जाबायना आङो आंखौ गोसोम नुथारदों माथो नों गोसोमखाबा नाया आंखौ दा नों देलायनायखायसो नङाबाथ' आं देलायाखै आं देलायानो माथो खानाय गोलाव आं बिदिनो सिम्पोल मोजांखा आंलाय आंबोथ' लोगोफोर जोंखौ एखे नुयोना ना नुवा कमेन्ट सेक्सनाव हो सोर साबसिन नुयो सोरखौ साबसिन नुयो लाजायाबा आंखौ साबसिन हेन्डसाम नुयो नुदों आंखौ आदा हरबा बांसिन cute आं। मोदानबावगोनसो जाबाय दे नङालै नङा किउट नङा स' गाइस आं दिनै शपिं मलखौ बायनो फैबाय आब'नि थाखाय माने गाननो जोमनो गैथारा आब'ना ओंखायनो बायना होलांसै आं दिनै नायबानो जाबाय दाहाय नायनोसै आङो मा होयो आंनो अके लोगोफोर बिदिब्लालाय दसे थाथ'दो दे दा नुलायसिगोन आरोना वेट फर मी अके आंसो बायनांगोन नालाय आंखौसो नुनांगोन नेबाय था आंखौसो नायबाय थादों मासो साइस नुदों जाबाय खाना खा रही है खा रहा है और खाना खा रहा है लोगोफोर जोङो दा रेडि जाबाय ओमफ्राय जों दा ओंखारलांनोसै आरोना नै ओंखारलांनोसै बे आंनो ड्रेस बायना होयोनो ओंखायनो जों थांनोसै आरो नोंखौ बोरै होनदोंना आंखौ जि साफा नुदों लाइटआ नुवाखै खोमा आंनाव आंखौ जि साफा नुदों नै जेबो नङालै गोसोमबाबो ना मा बुङो गोसोमबाबो जेबो नङा बिथांमोना आंनो ड्रेस बायना होयोनो खेरा गाननांगौमोन नामा हारसिं गानगोन आरो आङो आं खेरा गाननि र' गाइस जों दा अलायाव दङ जि ट्राफिक दिनै गारिखौनो मोनाखैमोन ना आयौ आब'आ फंबाया सिङाव जिरायदों जि ट्राफिक नै दाबो आब' हैप्पी यहाँ पे बेयाव फैदोंमोन जोङो बनकार्स कर्नार बेयाव गोदान खुलिदों आरोना ओमफ्राय बिदिनो माने बुहुत कालेक्सन खालामबायना मानसिफोरा ओंखायनो जों गोबाव जाबाय फैनाया दे नाय जि गोसोम गान जों खालामदों ना जोङो सेन्ट्रेल मलाव फैबाय माने बनकार्स कर्नारखौ लाना फैबाय आरोना टि सार्टल' लाबाय ओमफ्राय दा इयावबो नायनोसै
Oregon lagi link kena ini. Yes. Menang. Parah nama. Cantik. Kamera sih meleleh ada mana? Oh. Oh. Wing up. Fुजा नांबायनो लोगोफोर Yes. 네. 네. 아? 그냥 서로. 또. 그래서 섞었어. Belegराफोरा खेबसे लांफैदों लोगोफोर वेटर Oke. Dah, cansnya malah bidiplalai. Hah? Cansnya. Cansnya lagi. Ini gua, berapa bang? Aku isi kan nengok. Seru naik dong. Ayo seru naik dong. Saya sama sih, baik. Oh. Ibu kisah lanjut deh. लोगोफोर जोंनि बिदिब्ला जानोसै नोंथांमोना दा थाबाय थानो हानाय नंला मानो होनबा एसे खस्थ' जायो दोननो मानो एसे मोजाङै जानोसै आरोना गाहां जानो हाला लोगोफोर सासे लोगोनि स्टेटास नायदोंमोन आं Thank you sir Thank you Abi पानीपुरी खाएगा Dekat tak kan sih? Dah, jangan kita Fongbai salah. क्या लिया रे? स' लोगोफोर बे भिडिअखौ फुजानि टाइमावनो लानाय जादोंमोन खिन्थु आपल'ड खालामनो मोनाखैमोन आरोना टाइमखौनो मोनाखैमोन एडिट खालामनो